खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर। उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय जिसुनि दाम गोसा थैया जोंनि बेमारफोरखौ फाहामो आरो बेनिफ्राय बांसिनै नोंथांमोननि फाप आरो आंनि फाप, जों बयनिबो फापखौ सुस्राङो। बेनहोर जेब्ला बियो मोन्थिनो मोनो गावनि बिमा आरो गावनि बिनानावा खुरिया बेमारजों भुगिनांगासिनो दङ, बे समाव एस्टारजों आरो गावजों बिमाखौ आरो बिनानावखौ लानानै जेरावबो बिसोरो थांदिंबाय जिसुखौ नागिरनो थाखै। जानांगौ सोरबा बेनहुरनो खिन्थादों जिसुआ खुरिया गोनां नङाब्ला जिखुनु जाया बेमारखौनो फाहामनो हायो। दा बिनिखायनो एस्टारजों आरो गावजों बिमाखौ लानानै बिनानावखौ लानानै जेरावबो थांदिंजोब्बाय, नागिरजोब्बाय, नाथाय जिसुखौनो मोननोनो थाङाखिसै। नागिरै नागिरै जेब्ला बिसोर थांबाय थायो, मोनसे जायगायाव गोबां मानसिफोर जमा जानाय नुहुरबाय आरो बेनहुरा थांनानै सोंहैबाय, नोंसोरो जिसु होननाय मानसिखौ नुदों नामा? बे समावहाय सासे मानसिया फिन होबाय, नोंसोर नागिरनाय जिसुखौ हनै गलगथायाव क्रुसाव दोगथाबबाय आरो बियो थैबाय। जेब्ला बेखौ खोनायो बेनहुरा जोबोद दुखु मोनबाय आरो सिन्था जाबाय। दा आंनि आइखौ आरो बिनानावखौ सोर फाहामबावगोन, सोर मोजां खालामबावगोन जिसुनि अनगायै? दा बिनिखायनो सिन्था जानानै बे गलगथा हाजोनिफ्राय बिसोरो लासै लासै न' फारसे थांफिननो हमबाय। जेब्ला थांफिनबाय थायो बे समाव बिमाया जोबोद दै गांबाय आरो बिनानावाबो जोबोद दै गांबाय। दा बिनिखायनो बेनहुरा नागिरबाय खाथिफ्राव बबेहायबा निजोरा दङ खोमा, नङाबा दैसा फिसाफोर दङ खोमा दै लोंनो थाखै। आरो बिसोरो निजोरा फिसा मोनसे मोनबायानो। आरो बेबादि समावनो मा जाबाय, ओरैबादि बारहुंखा फैबाय, अखा हाबाय। आरो जों मिथिगौ जिसुखौ क्रुसाव आखाइ फारनैबो आथिं आरो अहेबावबो जंजों सुदों। दा बिनिफ्राय थैफ्रा र'आ र' गबाय थादोंमोन। आरो बे समावनो नैबे अखाजों सुस्राजानानैहाय बोहैख्लायनानै नैबे निजोरा फिसाजों जिसुनि थैया अखाजों मिलायनानैहाय ओरै बोहैलांगासिनो दङमोन। दा बे दैखौ जेब्ला नैबे बेनहुरनि बिमा आरो बिनानावा लोङो, मोखां सुयो, बे समावनो मा जाबाय, बिसोरनि खुरिया बेमारा थारला थुरला हामबाय, मोजां जाबाय। अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जिसुनि थैया गमामायैनो दाम गोसा। बिनि थैया मानसिफोरनि बेमारखौ फाहामो आरो बेनिफ्राय बांसिनै बे सुबुं माहारिफोरनि फापखौ सुस्राङो। दा बिनि बिसय बाइबेलाव जानांगौ निस्सय दङ, पदआ दङ। आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे पद फरायथिनानै होनो सानदों। बेनो जाबाय 1 पिटर 2:24 सिरियाव जों मोननो हायो। बियो गावनो जोंनि फापफोरखौ क्रुसाव गावनि मोदोमाव बानबाय, जेरै जों फाफोरनिफ्राय उदां जानान धोरोमिया जानानै थानो। हानाय बायदि। बिनि गारायफोरजों नोंसोर सोखाजाबाय। अब्ला नायदो, आरो खेबसेबाव आं फरायबावनो सानदों, नोंसोर बिनि गारायफोरजों सोखाजाबाय। अब्ला नायदो अनजाग्राफोर, जिसुनि दाम गोसा थैया नोंथांमोननि बेमारखौबो पापखौबो सुस्रांनो हायो आरो फाहामनो हायो। दा बेनिखायनो फैदो, जोङो जिसुनियाव फैदिनि आरो जों जिसुनियाव फोथायदिनि। जुदि बेमार दङब्ला, आजार दङब्ला, फाफिब्ला जों जिसुनियाव खमाखौ लादिनि आरो निस्सय जिसुआ नोंथांमोननि पापखौ आरो बेमारखौ फाहामगोन आरो सुस्रांगोन। हामबायसै खोनासंनायनि थाखै आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय आरो गोजोन हर।